बोसोर गोदाननि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय केसि कलेजनि जानानै दिनै गोथार शुक्रबार बाराव बेवहाय जोंनि स्टुडेन्टस इउनियन बे कलेजनिनो गासैबो ज'हाय गाजा गोमजायै खुंनो रेडि खालामगासिनो आरो बे साननै सानथामखौ जोबोद खस्थ' खालामनानै जोंनि बे कलेजनिनो फरायसा फरायसुलिफोरा जोबोद नायनो मोजां समायना गेट डेक'रेसन बानायदो आरो बेवहाय फुजा होनो थाखाय मण्डप बानायदो आरो बेबायदिनो सेल्फि पइन्ट बानायदो जोबोद नायनो मोजां जादों माने जि बिसोरनि स्किल बेखौहाय बेयाव श' खालामदो दा दिनैनि बे दिनावहाय जों बे कलेजनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं बेबायदिनो जोंनि बे फरायसा फरायसुलिफोरखौ ज'हाय खामानि मावनायावल' नङा बे फरायनायनि बिथिङावबो मोजाङै रेगुलार क्लास लानानै जाहाथे बे कलेजनिफ्राय मोजाङै मोजां फरायना मोजां रिजाल्ट खालामना आरो बे कलेजाव जोङो एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिस फरायनायजों लोगोसे जिखिनि होयो जेरै स्किल ट्रेनिं आरो कम्पिउटार इडुकेसन दा बेफोरखौबो लानानै बे कलेजनिफ्राय मोजाङै मोजां ओंखारलांनो हायो मोजां माने क्वालिटि इडुकेसन जोंनि कलेजाव जिखिनि होबाय दं बेखौ लानानै जाहाथे सासे पारफेक्ट स्टुडेन्ट जाना बे कलेजनिफ्राय ओंखारलांनो हायो आं बेखौनो खावलायो गिबियावनो कक्लाबारि सापागुरि फरायसालिमानिफ्राय बयनिसिमबो दिनै बिमा सरस्वती फुजानि गाहाम हामलायनाय बे समाव बावहरबाय जोङो केसि कलेज न'खरनि जानानै खोब गोजोननाय मोनगोन जोंनि जि केसि कलेज स्टुडेन्टस इउनियननि गासैबो फरायसा बिथांमोना लोगो नांनानै दिनै बिमा सरस्वती फुजानि थाखाय गोबां बिथांमोना डेक'रेसन खालामदों जायनि जाहोनाव दिनै ओनसोलनि माखासे रायजोफोरनि गोसोखौ बिथांमोना बोनो हादों बेनि थाखाय स्पेसियेलि स्टुडेन्टस इउनियननि साफ्रोमबो एक्टिभ मेम्बार्स बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावगोन आरो मिजिंथिगोन बिथांमोना दिनै जेरैबायदि नांथाबनानै बे फुजाखौ जाफुंसार खालामबाय बिदिनो उननि समाव गुबुन गुबुन हाबाफारि जोंनि फरायसालिमायाव लायोब्लाबो बेफोर हाबाफारिखौ जाहाथे ग्रोम ग्रोमहै जाफुंसार खालामो आं बेखौ जेब्लायबो हास्थायबाय थागोन गिबियावनो बिमा सरस्वती फोरबोनि बयनिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आं केसि फरायसालिमा फरायसा गौथुमनि थुनलाइयारि नेहाथारि अनसुमा बर' जोंहा दिनै बिमा सरस्वती फुजा बे फोरबोखौ जोङो से सप्तानि सिगांनो ओरैबायदि प्रिपेयार खालामदों जे जों जे गुबुननि गोसोखौ जों जेरैहाय बोनो हायो थिग बेबायदिनो जोंनि प्रिपेयार खालामनाया सोलिबाय थादों से सप्तानि सिगांनिफ्रायनो जोंहा सोलिदों जोंहा दिनै बिमा सरस्वती फोरबो बे फोरबो खुंनाया जोंहा जा जोंनि गोहोनि बिगोमा जोंनि गियाननि बाख्रि जाय बिमा सरस्वतीया जोंनो सोलोंथाइनि बाख्रिखौ फेहेरो थिग बेबायदिनो जोङो बे दिनैनि सरस्वती फोरबोखौ जोङो केसि फरायसालिमा फरायसा गौथुमनि बानजायनायाव जोंहा दिनै जोबोद गाजा गोमजायै खुंफुंदों थिग बेबायदिनो जोङो दिनै आरोबाव जोंनि ओनसोलनि माखासे गेदेमा बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों जाय बिथांमोना दिनै जोंनि बे फरायसालिमाखौ गायसननायाव जोंहा गोबां गावनि थैखौ दै खालामनानै जोंहा बिहोमा होबोदों बिसोरखौबो दिनै जोङो हांख्रायनानै जोंनि दिनैनि बिमा सरस्वती फुजा बे फोरबो फालिथायाव जोङो जयै हांख्रायनानै जोंहा ओंखाम बोथिसे जानायनि लाहार फाहारबो खालामनाय जादों जे थिग बेबायदिनो जोंहा आरोबाव जोंनि फरायसालिमायाव हिन्दु आरो ख्रिस्टान मोननैबो थाखोनि फरायसाफ्रा जोङो नुनो मोनो जोंहा ख्रिस्टान फरायसाफ्राबो जोंनि फरायसालिमायाव ओरैबायदि जोंखौ बे फोरबो फालिनायाव ओरैबायदि हेफाजाब होदों जायजों थिग बेबायदिनो जोङो बेल' नङा आरोबाव जे फैबाय थानाय आरोबाव थांखांनाय गोबां एक्टिभिटिसफोरावबो जोंहा ख्रिस्टान हिन्दु जों जयै गोरोबलायनानै ओरैबायदि जोङो खौसेथिनि बान्दो खोनानै जोङो अनलायनायनि बेन्दोंजों जोङो बे फोरबोफोरखौ जोङो खुंलाङो आरो खुंलांबाय थागोन थेंक इउ